बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुमाखौ रौतानि बड'लेण्ड फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो बे गेजेराव साननैल' सान दंसै। मिरु एबसुनि बे बोसोरसालिया जथुमाखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय बे समाव रौतानि बड'लेण्ड फोथारजों लोगोसे मोनफ्रोमबो बिथिङावनो आबुङै लाहार फाहार जाबाय। बेनि अनगायैबो जथुमायाव सुबुंफोरनि फैनाय थांनायनि हान्थामेला खालामग्रा लामाफोरखौ साखोन सिखोनै मोजां खालामनायाव दासान्दि मुखुब जादों। दिनै बे नोजोरजोंनो गोनांथिनि थाखाय रौतायाव इरिगेसननि केनेलजों साजायनाय दोंसे लामाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मिरु एबसुनि जथुमायाव बाहागो लाफैगोनखौ नोजोर होनानै लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया ओनसोलनि गासैबो सुबुंफोरखौ हेफाजाब होनो खावलायदों। बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां गबिन्द बसुमतारिया बुंदों, गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि रौता हालामाव आगान होफैगोना जौगाथायनि इसारा। बिथाङा बुंबावदों, गिबि मन्थ्रिया रौता हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे जौगाथायखौ फोसावलांनो हागौ। उदालगुरि रौतायाव जिहेतु फैगौ 22 अक्ट'निफ्राय 29 हालागै अल बर' ससाइटि इउनियननि एनुवेल कनफारेन्स जागोन आरो बे कनफारेन्सआव हान्था मेलानि थाखाय नांगौ जानायखाय इरिगेसननि केनेलनि साजोंनो मोनसे लामा बानायनाय जादों आरो बे लामा जायोबाथ' बेजों गारि आप डाउन खालामनाय जागोन आरो बेखौ लासैनो पार्मानेन्ट लामा बानायनाय जागोन। बेनिखायनो दिनै बे लामाखौ बानायखांनायखौ बेखेवबाय। हाखु दाखु बानाय जादों, बारा मोजां जास्लाबाखै, खिन्थु जों बेखौ उनाव पार्मानेन्ट लामा बानायगोन आरो जिहेतु बेखौ गोनां दंखायोमोन। खाथि खाला थानाय जायफोर हानि मालिक बिथांमोना हा हगारलायोबा बे पार्मानेन्टजों हयथ' बेखौ इन फिउचार बेखौ मोनसे गारि गंनै गाहाम खारजानाय लोगोसे सिसि ब्लक नङाबा पिचिं बिदि लामा खालामनाय जागोन। जियानो जादों जों जिहेतु कनफारेन्सआव जोंनो लामाखौ नांगौ जानायखाय बेखौ हाखु दाखु बानायबाय आरो बेखौ दिनै बेखेवनाय जादों। जों बेखौनो खावलायदों, बे जोंनो हान्था मेलानि थाखाय बिभिन्न खामानिनि थाखाय लामाखौ नांगौ जायो आरो बे गोनांथिखौ साननानैनो बेखौ लामा गैयामोन बानायब्रबनाय जाबाय। खारन जोंहा बे कनफारेन्सआव साक्सेस जानांगौ, कनफारेन्सआव बिथिंनिफ्राय बिथिं हान्था मेला खालामनो थाखाय सुबिदा नांगौ, बे सुबिदाया जासिगोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बे कनफारेन्सखौ जाहाथे जों गासैबो नांनानै जाजालायनानै साक्सेस जाहोनो हायो। जिहेतु बेयाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो गिबि मन्थ्रि फैनायनि ओंथियानो जाबाय बे ओनसोलाव बिथाङा डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसेबाबो घोषणा खालामनांगोन, फोसावना गालांगोन। बेनिखायनो बिथाङा सफैनाय माने जोंहा जौगानाय आरो जौगानायनि हाबाफारिजों मोनसेबाबो सुबिदाखौ मोनगोन। बेनिखायनो जिहेतु गिबि मन्थ्रि फैगोन बेनिखायनो जों जाहाथे गासैबो रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बिथांनि सिगाङाव जोंनि गेदेरखौ जाहाथे देखायनो हायो, बेनि थाखाय गासैबो मावफुंलायगोन, सानलायगोन। आं बेखौनो बे नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायबाय, गासैखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जाहाथे फैयो आरो चिफ मिनिस्टारनि जि बाथ्रा बेखौ खोनासंनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय सुबिदा जाहाथे लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। चिफ मिनिस्टारनिफ्राय माबाफोर गोजोनथाव खौरां मोनथावना? दासिमहालागै जों पार्टिकुलार बिदि मोनाखै, खिन्थु जेराव थाङो बे मोनसे नङा मोनसे जौगानायनि हाबाफारि फोसावो। बेनिखायनो रौतायाव फैबाबो ओरैनो जोंखौ खालि हात गालांनाय नङा होनना जों फोथायो। बेनिखायनो बिथाङा फैगोन, माबा मोनसेबाबो घोषणा खालामगोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। उदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।